दिलीप सैकिया बादि सासे निख्रिस गोसोनि सासे नेहात लेथ्रा थिंकिंनि सासे दैदेनगिरिखौ बिटिसिआव खुनु आगान खोख्लैहोनो मोना। दिनै बेनोनो बर'फ्रा दुखुनांथावसिन बाथ्रा बेसो भट होदोंमोन बै समाव एमपि दारायनायाव बेनि जानानैनो बर' नेताफ्रा बेबो गोथार आफाद छात्र संगठन दिपेन बर' बिथाङा भट बिना होदोंमोन। बिग ब्रादार होननानै जि मोजां फिथाइ सामथाइजों फिसिदोंमोन बेजोंनो ग्लब मन' जाबाय। बेखौ देरहाहोनायनि एमपिआव देरहाहोनायनि बर'फ्रा दिपेन बर' बिथांखौ फोथायनानै दिलीप सैकियानो भट होनायनि थांखिया मामोन? जाहाथे पार्लियामेन्टआव थांनानै बर' हारिनि एसेब्लाबो मोजां मावथों होननानै एसटिफोरनि थाखाय मोजां मावथों होननानै दा आरो एसटिफोरखौ खोमोरनो नागिरो, 6 शिड्युल प्रभिजनखौ खोमोरनो आरो जोंनि मोनथाइजों बियो गेलेनो आरो बे मा कनस्टिटिउसन सोरजिग्रा नामा? भारत हादरा संबिधाना बिनि सिङाव थागोन नामा? हारिनि थैस' थांस'नि थामोनथा रैखानि थाखाय खामानि मावग्रा आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै मानो बिनि एगेन्स्टआव फंसेबो खोथा बुङाखिसै? दुखुनांथाव बाथ्राया बेसो। दिनैनि भिडिअ'आव बिनि सोमोन्दै थरलि नोंथांमोनजों सावरायगोन। स' हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। दिलीप सैकिया बिथाङा आसाम स्टेट बिजेपिनि आफादगिरि मोननायखौनो गावखौनो गाव बिराद जौख्ल'नाय, देरख्ल'नाय, रोंख्ल'नाय, पार्लियामेन्टआव खननैसो अध्यक्ष महोदयनि जायगायाव जिरायनानै भाषण होनो मोननायखौनो गावखौनो गाव सासे बिराद फादार अफ कनस्टिटिउसन नंनानै लाखोना माखो? भारत बादि मोनसे गणतन्त्र हादरा डेम'क्रेसिया दिलीप सैकियानो बुंनायजों सोलियाना, आयेनाबो बे बुंबानो दाजायाना। गावखौनो गाव भारत संबिधाननि रचयिता सोरजिगिरि साननानै लाखोना माखो बिलाय? जों ट्राइबेल माहारिनो जा मोनथाय होदों बियो मोनसेबो गोमोरनो मोना। दिलीप सैकिया बुंनायजों भारतनि आयेन कानुना भारत हादरा सोलिया। न' डाउट बिथाङा सासे एमपि, नाथाय बिथाङानो अल इन अल जोंनि हादरनि बे नङा। डेम'क्रेसिया जाहैबाय बाय दा पिपोल, अफ दा पिपोल, फर दा पिपोल। बेसो दिनै बुंनो थाङोब्ला दुखुनांथावसिन बाथ्राया बेसो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा बेनोनो भट बिना होदोंमोन। नाथाय दिनै मा नुनो मोनखो? आरो बै रायजो राजाफ्रा, बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा एर'प्लेनजों थांगुलायनानै भट बिनायाव सोरखौ फोथायनानै भट होआमोन? दिपेन बर' बिथांखौ, लोगोसे दिलीप सैकियाखौ मानो भट होआमोन? खार'ना जाहैबाय बर' हारिनि थाखाय, ट्राइबेलफोरनि थाखाय पार्लियामेन्टआव एसेबाबो बिथाङा मावना होगोन होननानै फोथायनानै भट होदोंमोन। देरहादोंबो बिथाङा। नाथाय दिनै मा नुनो मोनखो? जोंनि मोनथाय आरो सुबिदाफोरजों बिथाङा गेलेनो नाजाजों, राजनिति खालामनो नारदों, जोंनि सुबिदा आरो मोनथायफोरखौ खोमानानै दोननो नारदों, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ खोमानो नारदों, 6 शिड्युल प्रभिजनखौ बिथाङा खोमानो नारदों, जेरावनाखि जोंनो कनस्टिटिउसनानो जोंनो अधिकार बे होखादोंमोन, बेखौ बिथाङा खोमोरनो नागिरदों। दा बेनिखायनो बे जोंनि ट्राइबेल ओनसोलाव दिलीप सैकियाखौ गाहोनो नांला, फैहोनो नांला। रायजो राजाफोर, बांसिनै जोंनि इयुथ्सफ्रा सांग्रां जानांगौ। लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा, दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सोरबा इउटुबाराल' बुंनांगौ बा सोरबा लिडाराल' बुंनांगौ बे नङा। नोंथांमोनाबो माबा मोनसे मिडिया लेंहरदो, बेनि एगेन्स्टआव बे मोनसे हारिनि खैफोद, जाथिनि खैफोद, फंनै फंथामसो बाइटबाबो नोंथांमोना होनो हायो। दिनैनि समाव बिराद गोरों लेखा फरायनाय MA, BEd, MA, PhD दं। बिथांमोना फंफा बुंलायनांगोन, ओंखारबोनांगोन, रिनायसेन्स लाबोनांगोन गोसोआव। दिलीप सैकिया बुंनाय बाथ्रानि सायाव नोंथांमोना फंनै फंथामसोबाबो बुंथारनांगोन। माय डियार इयुथ्स, जागो उठो आवाज उठाव। बिग ब्रादार होनदोंमोन, बेखौनो फिथाइ सामथाइ जाहोनानै दिनै फिसिनानै दोनदोंमोन, खुगायाव दौनानै होदोंमोन, नाथाय बेजोंनो ग्लब मन' जानो नारबाय। दुखुनांथावसिन बाथ्रा। बिनिफ्राय आरो माथो खोथा दंबावो? लेंहरदों, गाहोफैदों, सिबिदों, बरायदों दिलीप सैकिया बादि लिडारखौ, बेबादि सासे निख्रिस गोसोनि, नेहात गोसोनि, नेगेटिभ डिस्ट्राक्टिभ माइन्डनि सासे नेताखौ फिसिनानै दोनदोंमोन, सिबिदोंमोन, दौनानै होदोंमोन फिथाइ सामथाइ, नाथाय बेजोंनो ग्लब मन' जाजोबसै। बर' आन्दलननि फारसे बेहा मा नलेज दं? बर' रायजो राजाफ्रा बेसेबां सेक्रिफाइस जानांदों
बेहा मा मोन्थाय दं बुंनायनि, मा अधिकार दं, जोंनि थै आरो गोलोमदैजों मोननाय जेखिनि बुस्थु मोन्थाय बिनि सायाव बेहा बुंनायनि मा अधिकार दं। बेबादि लिडारखौ बारा गोबाव जायाखै नुनाया जोंनि बे ओनसोलाव मानसिफ्रा सिनायनाया। दिलीप सैखिया बादिखौ आन्दलन खालामफुबाय थानाय समाव बेबादिया लिडारा मिनिग्रा एगेन्स्टआव खोथा बुंग्रासोमोन। खोथा गैया, जेरैखि जाया दिलीप सैखिया बिथाङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव, आसामनि जिखुनु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गानानै निमाहा बिनांगौ ट्राइबेलफोरनाव। बे हले खाथां जाथारनांगौ आंनि मथेब्ला। बे निमाहा बिनांगौ, नङाबा रावबो निमाहा होनो नाङा ट्राइबेलफ्रा। बेनोसै, गोजोन्थों। नोंथांमोना मा सानो, मा बुंनो गोसो जायो बेखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।